बेदर गैला माथो दांग्रोदोंमोन नै बोरमा बेदर बोरमा खुसिया खानायनि बारखौ दङ बै सोमदोन जोलाव मेसाकिनि बिफा हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल बेराद मान थाथ'बाय थायो स्ल' मसन जाग्रा बायदि नायलांबाय था नोंथांमोना बोरमा बेदरखौ बोरै जायो आं नों देखायगोन साफा नुवाखै साफाब्रा नुवाखै जागोन जों जागोन दा बेरास हटेलनि काप नङा होमबा जुमाय लोंनो नागिरदों जों माने टेम्पायाबो दाबो मोनफैलालै बोरमा बेदराला ओरैसो जाथारला बोथोर मोनबाय गरम फिल्मफोरानो गावनि फैलाय गरम खालामदों खोमालै दा मेसेंबा थाङो नामा जागायबाय रायजोना बेदरजों बेदर बोरमा बेदरजों दानसिन अभी मजा आएगा ना भिड़ो बिथांमोना दांबाय बोरमा बेदर इयो नोंथांमोना नायलांबाय था बोरै जायो जों देखायगोन दसे दसे खाथ्रा खाथ्रा जाबाथाय जाबा बिदि जाखायो जोंना माने मानसिफोरानो जाफुंदा गोजाखो मोनसे मोननै नैयो ओंखाम जाखानानै जाग्रा दे बहुदथा बुस्थु दं साननो हाया संनो गैया नाया नै जाबाय जों नै मा बुस्थु पटल आसारखौ ओरै होनांगौ माखौबासो होयो बिथांमोनजों थाफानांगौ माने गोथाव गोथाव मोनजायो नोंथांमोना दिनै नायनायला सोर थाफानांगौ होमबाना मिथिगोन माने गोदोनिफ्राय जेने बे बोरमा बेदर लाना फैनाय माने बेलेग ओंख्रिबाथाय सुखुवा माने बिसोरो जास्लाबो जाखालिसो होनाय जागोन बिसोरो Wow. Kalau bagus sekali. Kalau juga. Kalau lebih murah tuh aja ya. Sudah menjelai tuh. नायखांखायालै सासेया आंना लोगोनि जानायाव बोरमा बेदरनि हारा मा नायनो होनलाय सोब दंजोबो ओंखामा जोब्बायनि जोंना नै होबायदि नुवाखै नै ओंखामा जोब्बायनो लायोलै फैदो नायबाय था नोंथांमोना ओंखामखौ खनबेसे लायो
Diam enggak. भिंडी भाजी आलू भाजी होते तू ओरे লাগিছিল নালাগে একটু রেশম भिंडी भाजी मोजां मोजां बुस्थु जमा जाना दं जोंनाव बोरमा जायो दाउ जायो मोसौ जायो Belum deh. Kambing udah saya sih. भातটো ইমান যে ভাল ঘুমালেই মানে ভৰালি ঘুমাই থাকে এনে নহ'লা দিয়া ই ঠিকা কিন্তু দাংনা थारनांगौ माने गेसा थल्ल'जों भरा नुगोन बारा उदै खालि दोननाङा माने बोलो थाबना जाना होनांगौ माने दहायनिया जोंनाव जाद्रायबाबो नै उदै थान्दानि थाखाय होखादो माबाया बोरमा बेदरनि हारा बिराद गिदिर हारा खुलाब खुलायनाय हरनाय साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो माने बेसेल' जागोन 50 थाखा होनलाय बिराद गोसो होना जादों माने फैसा होना जानाय बुस्थु गासिबो जाजोबो हारा साराय जानायाव माथो गैया रायलायनो हाया जानायाव मानसिफोर नायदो आरो नायनो खालायदों फट' लायनो हाया माथो फट'खौ नायदोलै मानसिफ्रा बेलेग सिलेग जालै ना मा जानायखौ बिदि खालामना लालाबायदों सोरबा गोराखा बुंना लांफानांगौ आरो दा बोरमा आरो नाङामोन माथो गोथावलै मोनसे फार्स्ट टाइमलै राज हटेलाव हाबनाया खेबनै जाबाय दे बेमाजों फैबा आङो राज हटेलाव जाखायो माने बिराद दुखु नांना खोथा आरो नङा होमबा बाराबो जानो हाया मस्ला मस्लि बिराद गेस दं दैमा बारनांगौ नालाय नोंनाबो बेखायनो बारा जाजाया नावफोरा बारा लड जालायगोन बा खाथ्रालै नै फट' जानो बावगारलांदों लोगोनानै दा कन्ट्रा जायगायाव मैयानो दंबायो दसे हारा गोनाङा आसोल मेना दंबावोसो खोलाय आरो नांबावोमोन नामा खालामा जाबा एसे जाबा जागोन खाथ्राफोरखौ जाखुबलाबाय नुखायो गारियाव दंमोन आरो
लास्टआव बिदि जायो उदैया थान्दा जानायनि जायो बिराद मोजां ना लोगोन आरो दा खनसारा इयाव ओंखाम जानानै दै जालायबाय उदैया गरम जानायनि माने थान्दा आंहा जाखायाखैलै आं बांसिन जायो नालाय लास्ट जायो माने आं बेदर गैला माथो दांग्रोदोंमोन नै ओंखामाथ' जाखांबाय गाय जानो नालाय एसे आखाइ सुना लानि हो जानायखौ जायाबा नांगौ Harus sila baca. Siapa yang nak datang? Ya. Selesai. Biar जादोंमोन दा बिराद मानसिफोर दं दा ओमफ्राय ओंखारनोसै माने मैथा खलाफोरा जोंना गोसोम जादोंलै ओमफ्राय ओंखारनोसै जों संबाय था ओंखारबाय जोङो जाखांनानैलाय मा जालायखो नुवाखै सास्लाफोर आरो होलायबाय नै माबायदि बथलसो थांगासो बिदिबासो गोजोनो आंबो लोंजोबखायोलै बायनाया मोजां नङालै खिन्थु दैया दिनैनि जामुं आदारनि भिडिअ खालामनाय बेखिनियावनो लोगोफोर बेखायनो दोनथ'नाय जाबाय दै गोजोन्थों बाय बाय गय जादो सासे माबा सुनै जादो माबा जादो नै आरो सानिदलनि बिफाया फैलायबाय जोंना मा जागोनथाय गोदोरथ' ओंखारबाय दं दा बिथांनि फिसालानि नामाव दा नोंथांमोना नुनो मोनगोन 11 आगस्टआव रिलिज जागोन सिनेमा हलाव दे गोजोन्थों बाय बाय दोननोसै थांसै जों माने बिराद सान्दुं गोसालै अखा हानायानो बोरै बोरै जाखोथाय धेमाजि टाउनावसो दं दा दोनबाय दा जोङो नै टाटा खत्म बाय बाय टाटा